गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै नोंथांमोननि सेराव फेसबुकनि मोनसे पस्ट फरायनानै होग्रोनि, बेनिफ्राय गोबां बाथ्रा सावरायगोन। जों जेरै राजखान्थिनि दावहायाव नांथाबदों, एरै सोलोंथाइ आबादनि दावहायाव नांथाबोब्ला जोंनि देरहानाया गोजोर आरो गोख्रोंसिन। आरो खेबसेबाव, जों जेरै राजखान्थिनि दावहायाव नांथाबदों, एरै सोलोंथाइ आबादनि दावहायाव नांथाबोब्ला जोंनि देरहानाया गोजोर आरो गोख्रोंसिन। बेखौ लिरदों बिथां सार। बिथाङा हाई सेकेन्डारियाव साख्रि मावो। जोबोर मोजां पस्ट। नोंथांमोना बे पस्टनि सायाव मा कमेन्ट होनो सानो? बाथ्राया बेसे सैथो? दा बेखौ लानानैनो आंनिफ्रायबो आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै। जों मेगन सिगाङावनो गामि ओनसोलाव नुनो मोनो, उन्दै उन्दै फंबायमोना, हाई सेकेन्डारि फरायनाय फंबायमोना जेब्ला इलेक्सन फैयो, इलेक्सननि दुंहाव थासारि जायो, अब्लानिया उन्दै उन्दै गथ'फोरानो मा बाइक रेलि, साइकेल रेलि जों गोबां खालामनाय नुनो मोनो गामि एरियायाव। जों दिनै मेगन सिगाङाव गोबां नुनो मोनो। राजखान्थियाव गिदिं गिदिं जेबो जानो हायो। आं बेखौनो बुंगोन, जोङो राजखान्थियाव हाबनांगौ, हाबनाङा नङा। नाथाय फरायखांनायनि उनाव नों जेबो मोनाखै, जेबो खामानि मावनो हायाखै, अब्लानिया नोङो मा फरायखांनायनि उनावबो नोङो राजखान्थियाव हाबजागोन। नाथाय नोङो फरायफुबाय थानाय समाव नोङो राजखान्थियाव गिदिङोब्ला नोंनि लाइफआ मा जागोन? सिगांथिंबो जाया आरो उनथिंबो जाया, बेफोरबायदिबो जानो हागौ। मानो होनोब्ला जोङो नुयो गोबां मानसिखौनो गामि ओनसोलाव राजखान्थियाव सानफ्रोमबो बेराय बेराय दिनैसिमबो जेबो जानो हायाखै। दिनै राजखान्थियाव नोङो बेरायनानै माब्ला मानसि जानो हागोन? जोंनि न'खरा फारसेथिं मोजां जाखानांगोन, थाखा फैसा थाखानांगोन, आरो मा जोंनि फरायनायाबो जोबखाबाय। अब्लानिया जों मा थाखा फैसाबो दङ, फरायनायाबो जोब्बाय, गाबोन मा जोङो थिकादारबो जानो हागोन, आरो जोङो मोजां खामानिबो मोननो हागौ। दिनै जोङो फरायनायबो गैया, थाखा फैसाबो गैया, जोङो राजखान्थियाव गिदिंफाबाय थायोब्ला जोंनि लाइफआ मा जागोन? सिगांथिंबो नङा, उनथिंबो नङा, बेफोरबायदि जागोन ना जाया? जोंनि लाइफआ मा फिउचाराव जोंनि टाइमा गोबां वेस्ट जागोन। जोंनि टाइमा ओरैबायदि बरबाद जागोन, जोङो थाखाखौबो खामायनो हायो, नाथाय जों समखौ मालाबाबो खामायफिननो हाया। नंगौ, जोङो मायबा मोनसे खामानि मावनानै जोंनि फैसाया लसबो जागोन, नाथाय बे फैसाखौ जों खामायबोफिननो हागोन। नाथाय जोंनि समखौ जों मालाबाबो खामायफिननो हाया, बेखौ गासैबो मिथिगौ। जों दिनै गोबां मानसिखौनो नुयो, नंगौना नङा? गामि ओनसोलाव राजखान्थियाव बिथिंबो थाङो, बिथिंबो थाङो। दिनै फैसाबो गैया राजखान्थियाव बेरायनोबो। नोंनो मायबा मोनसे खामानि होब्लाबो नों मावनो हानांगोन, थाखा फैसा थानांगोन आखायाव, अब्लानियासो जों साक्सेस जानो हागोन। दिनैनि दिनाव थाखा फैसा गैयाब्ला बेखौथ' गासैबो मिथिखागौ मा जागोन, फिउचाराव मा जागोन। आरो साफ्रोमबो मानसिनोनो फैसानि गोनांथि, नंगौना नङा? साफ्रोमनोबो मानसिनो फैसानि गोनांथि। दिनै फैसा नाङा, आंनो फैसानि जेबो गोनांथि गैया, आं हारिनि थाखायनो खामानि मावगोन, हारिनि थाखायनो आं राजखान्थियाव हाबगोन, बेफोरबायदि साबेसे मानसि मोनगोन? साबेसे मानसि मोनगोन गावनि जिउखौ हारिनि थाखाय बाउसोमनानै आंनो जेबो नाङा, आं हारिनि थाखायनो खामानि मावगोन, बेफोरबायदि साबेसे मानसि मोनगोन? एसेबांथ' मानसि मोननाय नङा। बुरजा मानसि मोनगोन, मोननाय नङा। नाथाय जोंनो साफ्रोमबो फैसानि गोनांथि थांना थानायाव। बेनिखायनो बे सारा ओरैबायदि मोजां पस्ट लिरदों। दा बे सार लिरनाय पस्टखौ लानानै जोबोर मोजां एगजाम्पल होनो हायो। जोंनियाव दा गोबां मडेल कलेज ओंखारबाय, गोबां साख्रि मोनलांबाय दाख्लै बावैनि गेजेराव, नाथाय बेवहाय जोंहा बर'फोरा जोबोर खम। बे मडेल कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसाराव जोंहा बर'फोरा जोबोर खम। मानो थाखाय? जोंनि बिटिसि बिटिआरावनो बेफोर कलेजा, नाथाय जोंनि बिटिसि बिटिआरावनो जोंनि बर'फोरा लानो हायाखै। मालाय गुबुन जायगानिफ्राय फैयै फैयै लाफैदों, मालाय मोजां फरायदों,
न'खरफोरा मोजां फरायदों, जेरावबो जानला मोनला टाइमखौ हगार हराखै, फरायनायाव गोसो होदों, नांथाबदों, दिनै गिदिर गिदिर साख्रिखौ जोंनि बिटिआर आव फैनानै लाफैदों। नाथाय जोंनि बर'फ्रा गोबां खम जोंनि जायगायावनो। अब्ला जोंनियाव मा मोजां मा गैया? आङो राजखान्थियाव हाबनाङा होननानै बुङा। हाब, नों दिनै फरायनोबो हाला, जेरावबो जाला, राजखान्थियाव हाब। नाथाय राजखान्थियाव हाबनानैबो नों नाय, नों राजखान्थियाव हाबनानै नों मा जानो हागोन? नों फरायनोबो हाला, नोंनि फरायनाया आधा जाबाय, अब्लाथ' नों माबा मोनसे मावखानांगोन। नों राजखान्थियावबो हाबनांगोन, बा नों खेथिबाबो मावनांगोन, नों माबा मोनसेबाबो मावखानांगोन। नाथाय नों राजखान्थियाव हाबनानै नों गावखौनो नाय, नों बेवहाय मा मोनगोन, मा मोननो हागोन नोङो? राजखान्थियाव हाबनायनि उनाव बिथिंबो जाया बेफोरबायदि जानाङा। मावथारनांगोन माबा मोनसे। नाथाय राजखान्थियाव मा थाखा फैसा गैयाब्लाबो मा नोङो जेबो खामानि मावनाया। नाथाय मालाय गिदिर गिदिर फरायनाय बिसोर हाबगोन, न'फोराबो मोजांखा, थाखा फैसा दंखायो, मालाय बिसोर मा जागोन? गाबोननो गिदिर गिदिर ठिकादारबो जागोन, फैसाबो खामायगोन, लिडारबो जालांगोन फरायनाय गथ'फोरा राजखान्थियाव। बेफोरबायदि। बेनिखायनो जों बुजिनांगोन, उन्दै उन्दै फरायसा फंबाय बिनानावमोना, जोङो बबेथिं थांब्ला मा जागोन? जों बेवहाय जों थाङोब्ला जोंनि फिउचारा मा जागोन बेखौ गावबा गावनो सायख'नो हानांगोन। जियानो जा, कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। बेनिफ्राय गोबाङानो इउटुबाव नुखाबाय खोमा, फंबाय एमजे आरो प्रिति, बिसोर सानैया दखनानि बिजनेस खालामदों। आंबो दखना लाबोदों, आं देखायगोन। आङो मा दखना लाबोदों, बेसेबां दामि दखना लाबोदों आङो। दा आङो क'क्राझाराव थाङोब्ला एमजे फंबाया मिथिगौ आंखौ, मालाबा आं 20,000निबो 15,000निबो दखना लाना फैयो। दा आङो ओरैबायदि मोजां मोनदों एमजे फंबायनि बिजनेसखौ। एमजे फंबायनिफ्राय जोङो खम दामावनो दखना मोननो हागोन, बेफोरबायदिखौ जों इउटुबनि गेजेरजों नुनो मोनदों। आरो नोंथांमोनाबो जायनो दखना नांगौ, फंबाय एमजेनि वाट्सएपआव थांनानै मेसेज खालाम, बेनिफ्राय दखनानि प्राइसखौ नाय, माबायदि क्वालिटिया मा मार, डुप्लिकेटसो ना मोजां अरिजिनसो मार, दामा मा मार, नोंथांमोनाबो थांनानै वाट्सएपआव रायज्लायनानै दखना बिहरनानै गाननानै नाय। आंनि थाखाय जोबोर मोजां, जों गोरिब मानसिफोरनि थाखाय। जोंनो 500, 300, 400 खमाव मोनोब्लाबो जों गोरिबनि थाखाय गोबां मोजां। मानो होनोब्ला एसेबां दामि बायनो हायाना जों। आरो मोनसे बाथ्रा, आङो गोबां दखानावनो हाबबाय, दामिथार दखनानि दामखौ इउटुबाव खोन्थालायनो हाया सोरबा सोरबाया, दामिथारनिखौ। मानो? सिगांनो आङो सोंखांबाय, दामिथारखौ नोंसोर मानो खोन्थानो हाया, मा दं बेवहाय? बेफोरबायदि आरो ना, दखना दखानफोरावबो दामिथारखौ माने बिसोरो ससियेल मिडियायाव सोरबा सोरबाया खोन्थानो हाया, गाज्रि मोनलायगोन होननानै। गावबा गाव माबाजों फानो। दा नोंथांमोना थां एमजेनियाव, नायहैथां, दाम खमावनो दखना गाननोब्ला मोजां दखनाखौनो। जोंनि थाखाय, गोरिब मानसिनि थाखाय 500 थाखा खमाबो बहुत। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।